BJPआ बिजाथिनि मुं फारिलाइ फोसावनायनि उनावनो रंजानायनि दोहौ नुनो मोनदों। BTCनि 20 बिजनि विधान सभा बियाबाव BJPनि बिजाथि अरूप कुमार दे, NDAनिफ्राय टिकेट मोननायनि उनावनो गिबि बिजाथाइ अरूप कुमार देनि NDAनिफ्राय टिकेट मोननानै गोजोननाय फोरमायनायजों लोगोसे BJP दोलोनि दैदेनगिरिफोरनो साबायखर जासियो अरूप कुमार देआ BPFनिफ्राय थोजासे मदद मोनगोन होनना आसा खालामदों अरूप कुमार देआ। आं BJP दलनिफ्राय हरदों किन्तु मा होनो NDA कैंडिडेट आं BPF दं AGP दं ओमफ्राय BJP दं ओंखायनो आं सानो जे गाज्रि जानाय नङा मोजां जागोन। ओमफ्राय बिजनि 20 नम्बर एलएसिनिफ्राय आं BJP पार्टीनिफ्राय टिकेट मोननानै दिनैहाय गोसोआ मोजां जादों, आनन्दित जादों। आं सानो फैगौ सम इलेक्शनाव बांद्राय भोट लानानै जाहाथे देरहानो हायो आरो फैगौ सम BJP पार्टीनि दैदेननायाव जाहाथे शक्तिशाली सरकार जायो बेखौ आसा खालामो। BPFआ अलरेडि सापर्ट हरखाबाय। BPF माने कैंडिडेट हराखै। बिजनि एलएसियाव BPFआ कैंडिडेट हराखै। BPF जोंनो BJPखौ समर्थन हरबाय आरो माखासे कन्स्टिट्युएन्सियाव जों BPFखौ समर्थन हरबाय। मिलायनानै जों इलेक्शन खेलिगासिनो दङ। ओंखायनो BPF माने BPFनि लिडारफोर BPFनि कार्यकर्ताफोर बिसोरबो खामानि मावगोन, खस्थ' खालायगोन जाहाथे NDA सरकार जायो आरो आं BJPनि नङा NDA हिसाबै माने इलेक्शन लड़िगासिनो दङ।